नालाय आहा जोंनि हान्जाया साला जेखिजाया सरकार दाफिननो हाथारगोन इसोर बास जाबाय दे मायथाइनि जानुवारि दाननि 30 दाननिफ्राय फेब्रुवारिनि 2 दानसिम उदालगुरि जिल्लायाव BBCनि मोनसे गिदिर कनफारेन्स जागासिनो दङ। आसा खालामदों बे बाथ्राखौ रावबो मोनथियालाबानो गैलिया। बयबो मोनथिदों मानोना इउटिउबनि गेजेरजों गोबां मानसिफ्रा शेयार खालामगासिनो दङ बैयाव माबायदि फारिलाइ जागासिनो दङ। दा बेयावखाय आं बेफोर गासै बाथ्राफोरखौ बुंनो नागिराखै। अनजाग्रा प्रियफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों आरो लोगोसेयैनो बासायगिरि प्रभु जिसु ख्रीष्टखौ बाखनायदों जेरावहाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बर' बाप्टिस्ट कन्वेन्शननि सिङाव जि एनुअल कनफारेन्स जादों बिनि गेजेरजों बै जिसु ख्रीष्टनि बाखनाय जानाय जादों। अनजाग्रा प्रियफोर दिनै बिनिनो मोनसे गेदेर आपडेट गेदेर रादाबखौ नोंथांमोननो मोनथिहोनो थाखाय लानानै फैनाय जाबाय। सेथि बाथ्रा जि फारिलाइनि बिसय जोङो मोनथिगासिनो दङ BBCनि जि एनुअल कनफारेन्स बे एनुअल कनफारेन्सआ उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बरिगाव बाप्टिस्ट चार्च होननायाव जागासिनो दङ आरो बेयाव जि कनफारेन्स जादों बे कनफारेन्सआव मानसिफोरा मानो फैदों? मानसिफोरा फैनायनि जाहोनानो जाहैबाय इसोरखौ जिसु ख्रीष्टखौ खुलुमनो थाखाय प्राय बेयाव 40,000निफ्राय लानानै 80,000सिम मानसिफोरा गेदारिं जादों खौसे जादों आरो बै जिसु ख्रीष्टखौ खुलुमदों सिबिदों जिसु ख्रीष्टखौ बाखनायनो थाखाय मेथाइ खनदों आरो बेयाव इसोरनि बोसोनखौ खोनासंदों। अनजाग्रा प्रियफोर बेयाव बेबायदि मोनसे गाजा गोमजा फारिलाइया जादोंमोन। अनजाग्रा प्रियफोर बेनि गेजेरजोंनो नोंथांमोननो मोनथिहोनो हास्थायदों राजखान्थिगिरि दैदेनगिरिफोराबो गोबाङानो बाहागो लादों। दा दिनै नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो दिन्थिनो नागिरदों दि जोंनिनो सासे दैदेनगिरि आगुनि दैदेनगिरि BTCनि लिडार जायखौ नोंथांमोना बयबो मोनथिगौ जि हाग्रामा महिलारी सार बिथाङा फैदोंमोन आरो बिथाङा माखासे स्पिचफोरखौ होदोंमोन आरो बै बिबुंथिफोरखौ नोंथांमोननो दिनै लानानै फैदों। बिथाङा मा बुंदोंमोन? दा बिथांनि बुंनायखौ खोनासंनायनि गेजेरजों जोङो गोबां माखासे बाथ्राफोरखौ सोलोंनो हागोन आरो माखासे बाथ्राफोरखौ जों रोंना थानायाबो गोनांथिथार। दा बेयावहाय नोंथांमोननो बे भिडिअ क्लिपखौ दिन्थिग्रोनो हास्थायबाय जेरावहाय मानिजाथाव सारा माखासे बिबुंथिफोरखौ होदोंमोन आरो बे बिबुंथिखौ नोंथांमोना मोजाङै खोनासंदो। जोंनि बिपिएफ हान्जा सरकार दानो हाबफिनथारथों होननानै आर'ज गाबबोदों। मिथिबाय? जों सरकार दानो हाबफिनथारथोंलै होननानै आर'ज गाबना फैदों। हायोबा नोंथांमोनाबो दिनै खेबसे आर'ज गाबदो इसोरनाव। इसोरा गोसो जाबा मा खालामनो हायो मा खालामनो हाया गासिबो इसोरनिनो सोरजिनाय नोंसोरलाय मिथिखागौ। गासिबो इसोरनिनो सोरजिनाय। एफा बुरजा मानसिया खेबसेनो जुदि आर'ज गाबोबा बे हाग्रामा जायखौ आर'ज गाबदों बे जाफुंथारथोंलै होननानै गाबोबा बे जाखाबाय बियो नङा। आर'ज गाबनाया ओरैनो आर'ज गाबा माबा मोनसे उद्देश्य दं। नोंस्राबो माबा मोनसे उद्देश्य दं जे नै मेट्रिक परिखा आरो हायार सेकेन्डारि परिखा जानो थांगासिनो दं। नोंथांमोना निस्सय सिरि सिरि आर'ज गाबखोमागासिनो दं हे आफा इसोर आंनि फिसालाया मेट्रिकखौ मोजां पास जानो हाथारथों बिदि आर'ज गाबना गाबोना ना गाबा? आर'ज गाबनांगोन इसोरखौ बिसास खालामनांगोन। बिसास खालामनानैथ' जोङो सब समाय जेखि खामानि मावा मानो जों बयबो इसोरनि नाम लागोरो आरो जाफुंसारोबो। दिनै गासिबो बेफोर इसोरनिनो सोरजिनाय आफा इसोरनिनो सोरजिनाय। जेखि जाया आंना स्पष्ट आंथ' राजनितिनिसो मानसि नालाय आंहा जोंनि हान्जाया साला जेरैखि जाया सरकार दाफिननो हाथारथों इसोर बास जाबाय दे। BBCनि जिथु थामथि दिनै थार्ड डे 111 इयार्सनि दिनै सानब्रैनि हाबाफारि लानानै बिथांमोना बर' बाप्टिस्ट चार्चआ बेवहाय सभा लेंदों। बिनिनो दिनै थामथि सान गाबोन जोबगोन। जायखिजाया आङो दिनै बे चार्चआव बे सभायाव फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आङो बेखौनो इसोरनाव आर'ज गाबदों जे जोंनि BTCआव थानाय जेसेबां जाथि जनगोष्ठी दं बयबो जाहाथे आलो गोजोनै सान्थियै थानो हायो बेखौनो आङो आफा इसोरनाव आर'ज गाबदों। आरो मोनसे खोथा स्पष्ट आङो
दहाय मेलाव सभानि मिथिङावबो आं बुंदों आंनि स्पिचआव आं बेखौनो दैलि आर'ज गाबखायो बियो सैथो खोथा आफा इसोरनाव आं दैलि आर'ज गाबो जे जोंनि BPF हान्जाया 2025आव जाहाथे गोदानै आरोबाव सरकार दाफिननो हायो बेनि थाखाय आं आर'ज गाबखादों बेलेग गैया आंहा अनजाग्रा ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानाय प्रियफोर आसा खालामदों नोंथांमोना सारनि बुंनाय बिबुंथिखौ गोसो होनानै खोनासंबाय आरो हयथ' बहाबा नोंथांमोना गावनोबो मिनिबाय जिहेतु गोबां मिनिथावना बाथ्राफोरखौबो बुंदों आरो बे मिनिनाय जिथु गोनां बाथ्रा बिनि गेजेरावनो गोबां बाथ्राफोराबो हाबनानै दङ नोंथांमोना हयथ' गासै बाथ्राफोरखौ बुजिदों आरो बिथाङा मोनसे विसेसखौ लानानै फैदोंमोन बयनोबो गोजोन हामलायनायखौ लानानै फैदों आरो बिनि गेजेरजोंनो जिथु गावआ बुंखादों जे आङो राजखान्थि दैदेनगिरि बेयावहाय आङो राजखान्थि दैदेनगिरिखाय राजखान्थिनिनो बाथ्राखौ बुंगोन आरो बिथांनि हास्थायनाया बेनो जे फैबाय थानाय इलेक्सनाव बिथाङा देरहायो बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों आरो नोंथांमोना बयबो आर'ज खालामना हो मानोना इसोर हायै रावबो गैया होननानै बिथाङाबो बे बाथ्राखौ फोथायदों इएस अनजाग्रा प्रियफोर इसोर हायै जेबो गैया दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर गासै बाथ्राखौ बुंनायनि सिगांनो आं बेखौसो बुंनो नागिरदों माबायदि बिजाथिनो इलेक्सनखौ एबा भटखौ जोङो होनो नांगौ बे बिषयाव अलरेडि आङो दाखालि बावैसो भिडिअ मोनसे बानायनानै आपल'ड खालामनाय जादों सोरबा जुदि नायाखैब्ला बेखौ नायग्रोगोन बेनि उनावसो नोंथाङा सोरनो भट होनो नांगौ बेखौ थि खालामगोन अनजाग्रा प्रियफोर बे जाहैबाय नोंथांमोननि गावनि मोनसे मावनांगौ बिबान जि भट होनाय बे जाहैबाय मावनांगौ बिबान आरो सोरनो होनांगौ नोंथांमोना गावनो सालिजारि खालामनो नांगोन नोंथांमोना गावनो सिन्था खालामनो नांगोन सोरनिबा बुंनायनि गेजेरजों नङा बेखौ जों बयनिबो साननो हानाय गोहोखौ इसोरा होनानै दोनखादों नाथाय आर'ज खालामनायनि बिसयावबा हले जों साफ्रोमबो भटारफोरा आर'ज खालामनो नांगौ आर'ज खालामनायनि गेजेरजोंसो जोङो बबे सरकारखौ नांगौ बेखौ जोङो साननो नांगोन आरो इसोरनि आशीर्बादखौ जोंनो नांगोन जोंनि बर'नि गेजेराव सोर लिडारा थायोब्ला जोंनि बर' रायजो राजाफोरा जौगागोन बे बिषयाव जों आर'ज खालामनो नांगोन अनजाग्रा प्रियफोर हाग्रामा सारनि जिथु बुंनाय बिबुंथि नोंथांमोना खोनाबाय आरो बिनि गेजेरजों माखासे गोनांथि बाथ्राफोरखौ जाबायदि नांगौ बे नांगौफोरखौ लादो आरो नाङैफोराथ' गैलिया दा बेयावहाय जिखौ गोनांथि जा सोलोंनांगौ बेखौ नाजावनानै सोलोंबानो जाबाय आरो नोंथांमोना सानबावोब्ला बे बाथ्राफोरखौ बिथांनि बिबुंथिखौ खोनासंबावनो होननानै खोनासंदो आरो बिनि उनाव गोनांथि बाथ्राफोरखौ लादो सोलोंदो दे अब्ला प्रियफोर इसोरनि आशीर्बादा साफ्रोम नायगिरि नोंथांमोनजों थाथोंसै आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों माबा मोनसेब्लाबो सोलोंदों आरो फैबाय थानाय समाव बेबायदिनो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावगोन नाथाय बिनि सिगाङावनो खावलायनो हास्थायदों सोरबा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना लागोन जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो सोमोनांथाव ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोर मोननो हायो आरो इसोरनि बोसोनफोर मोननो हायो मोनसे लाइक होनानै गालांगोन आरो भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन दिनैनि भिडिअआ बेसेनोसै थेंक इउ